जै बर' हारिनि नोंथांमोनाव गोदान मोनसे आङो न'खरनि भिडिअ लानानै फैदों। नोंथांमोना इन्टारेस्टेड बा भिडिअखौ नाय आरो जुदि इन्टारेस्टेड नङाब्ला भिडिअखौ दानाय स्किप खालामनानै थां। आंहा बुंनांगौ जेबो बाथ्रा गैया, खिन्थु आं जिखौ जिउआव मोनदांबाय, आं दिनैनि बे बैसोसिमाव जिखौ आं एक्सपिरियेन्स मोनबोबाय जिउआव, आं गोबां एसे एनै जायगाफ्राव थांनानैब्लाबो बेरायनानैब्लाबो माखासे आं आबहावाफोरखौ आं मोनबोबाय, आबहावाफोरजों आं सौदावबो नांबाय, गोबां माखासे एक्सपिरियेन्सफोरखौ आं मोनबाय। दा बे एक्सपिरियेन्सफोरखौनो आं नोंथांमोनजों शेयार खालामनानै फैदों। बाथ्राया जाहैबाय मा, आं मैयाबो भिडिअआव एसे दाजाबदेरनानै होनाय जाखादोंमोन। मैया जे आं जाय भिडिअखौ बानायदोंमोन नोंथांमोननि सिगाङावहाय, आं बिजों एसे दाजाबनानै होनाय जाखादोंमोन। माने ओरै दासान्दि जोंनि बे क्लास 9, 10, 11, 12 बै फरायनाय माखासे फरायसाफ्रा, आं डाइरेक्ट फरायसा होननानै बुंबाय, आं बाहाय नोङो हिन्जाव आरो हौवानि बाथ्राखौ बुङाखिसै आरो हौवासाफोरबो हाबबाय, हिन्जावसाफोरबो हाबबाय। स' बैफोर फरायसाफोरखौ जोथोन लानांगौनि गिदिर मोनसे दायथ'आ आंनाव दं आरो नों एस ए गार्जेन हिसाबै नोंनाव दङ। खारन नोंनि गथ'खौ जुदि नों दानो जुदि मोजां फोरोंखायाब्ला, लामाखौ जुदि नों दिथाखौ नों दिन्थिनानै होखायाबा, बे गथ'नि लामाखौ सोर दिन्थिगोन? नों दिनै न'आव थाबाय हिसाबै, गथ'आ नोंजों थायो हिसाबै नों लामाखौ दिन्थिनांगोन। जेब्ला फरायसालियाव थांबाय, फरायसालियाव फोरोंगिरिफ्रा बेनि लामाखौ दिन्थिनानै होनाय जाबाय। नंगौना नङा? दा नोंथांमोना नोजोर हो, माब्लाबा केपचार खालामफेरदोंना आरो माब्लाबा सानफेरदोंना? जों स्कुलाव थाङो, मोजांनि बाथ्रा, फरायसालियाव थाङो। दा फरायसालियाव जे जोंनो माने बे फराफारिफोराव माब्लाबा फरायनानै साख्रि मोननायनि बाथ्राफोर लिरनायफोर दङ नामा? गैया, नङा होमबा? अब्ला बै फराफारिफ्राव जोंनो मा फोरोङो? जोंनो मा नलेज होयो? फरा बिजाबफ्राव, फरा बिजाबफ्राव, फराफारिफ्राव जोंनो मा नलेज होयो दाना? फरायनानै साख्रि बाख्रि लानायनि बाथ्रा लिरनायफोर दं नामा? साइन्सआव होन, मेथ्सआव होन, बड'फ्राव होन, गावबा एम आइ एल साबजेक्टफ्राव होन, जिखुनु साबजेक्टफ्राव मालाबा नायफेरदोंना? आरो स्पेसियेलि जोंनि बड' एम आइ एल साबजेक्टआव नोंथांमोना मालाबा नायफेरदोंना? एम आइ एल साबजेक्टफ्राव जेन'बाथ' जों मोनगोन, जोंनि माखासे नलेजफोर होयो, गियान होयो, आखल आखु सोदांनाय, आखल आखु दानाय, आखल आखुखौ फोसाबनायनि माखासे बाथ्राफोरखौ जोंनि एम आइ एलआव होयो। एम आइ एल जेखिजाया लेंगुवेजनि एम आइ एलआवनो होयो बेखौ, जे नोङो बड'आनो जा, इंलिसआनो जा, हिन्दीआनो जा, एसामिसआनो जा, बावहाय रायथाइनि गेजेरजों, खन्थाइनि गेजेरजों सासे मानसिनि आखल आखुखौ सोदांनायनि बाथ्राखौ बाव फोरमायनानै होयो। नाथाय बैफोर बाथ्राफोरखौ जों मोगथां जिउआव मालाबा बाहायफेरनो रोंदों? रोंफेरदों? रोङाखै। जेनेबा जोंनाव मेथ्स मोनो, जों साइन्स मोनो, बेफोरनि गेजेरजों जों जोंनि मोगथां जिउआव जों माखासे खरसा पाथि बाहायनाय, जों माबोरै बाहायनांगौ, माबोरै दोनथुमनांगौ, बोरै जों सेभ खालामनांगौ, बेफोरनि जों हिसाबखौ जोङो मेथ्स आरो साइन्सनि गेजेरजों मोनफुंनो हायो। ससियेल साइन्सनि गेजेरजों जों ससियेलि माखासे गिदिर गिदिर जोंनि गेजेराव जालांनाय जाथायफोरनि सोमोन्दै जों मिथिनो मोनो। बे हिस्ट'रिफोरनि सोमोन्दै जों मिथिनो मोनो। हिस्ट'रिनि गेजेरजोंसो जोंनि हादराव मा जालांदों, बोरै बोरै जालांदों, माखासे हिस्ट'रिफोर, जारिमिनफोर। दा जोङो जुदि गावनि गथ'खौ, आं गोबां नुबाय, जोंसो फोरोंगासिनो दं जोंनि गथ'खौ। मा फोरोंगासिनो दं? जों जोंनि गथ'खौ जों मोजां लामाजों थांनो थाखाय जों फोरोङाखै। जायनि फलाव गथ'फ्रा जों नायै नायै बेखौनो सोलोंगासिनो दं। माखौ सोलोंदों? माबा मोनसे फिसा प्रग्राम जायोबा पार्टि जानांगौ, जौ जुमाय लोंनांगौ, रंजानांगौ, इन्जयमेन्ट खालामनांगौ, नङा होमबा? मेट्रिक पास जाबायनो जौ लोंनांगौ, माबा मोनसे सालायबायनो जौ लोंनांगौ, जे जौ लोंनांगौनो, पार्टि जानांगौनो, मोसानांगौनो, इन्जयमेन्ट लानांगौनो होननानै जोङो जोंनि गथ'नो जों देखायगासिनो दङ। आरो जों दैलि लाइफआव, जों सानफ्रामबो जिउआव जों बेफोरबायदिनो जों लोंनाय जानायजों जों गेलेगासिनो दङ। दा बैफोर लोंनाय जानाय, जोंनि जोथोनगिरिफ्रा, जोंनि गार्जेनफ्रा, जों लोंनानै जानानै रंजानाय गेलेनाय, बे इन्जयमेन्टखौ बिथांमोना नुगासिनो दं आरो नुनानै बिसोरो फल' खालामगासिनो दङ। दा फल' खालामनायखाय बिथांमोनहाबो बेखौनो बैसो जानाय लोगो 8, 9, 10आव हाबनाय लोगो लोगोनो बिथांमोनहाबो बेखौनो सोलोंदों, नङा होमबा? लोगो लोब्बाजों ज' जादों, साब्रै साबा लोगो ज' जानानै पार्टि जादों। पार्टियाव मा जादों, नङा होमबा? बियार लोंदोंनो, जौ लोंदोंनो, माबा लोंदों होनदों। मानो? बेखौथ' बिमा-बिफाबो लोंखायोना, गथिखे फिसाफ्राबो लोंबाय। जों बिथांमोननो फोरोंनानै होनाय जाबाय, नंगौना नङा दे? जोङो निस्सय जों बिसोरनो फोरोंगासिनो दं। जों ओंखायनो आं बुंबाय थादों, जुदि जोंनि गार्जेनफ्रा ना, जोंनि बिमा-बिफाफ्रा जौ लोंनाय बुस्थुखौ जों बन्द' खालामनो हायाब्ला, बा बन्द' खालामनो हायाब्लाबो गथ'फोरनि सिगाङाव जों लोङाबालानो, जोङो जुदि बेखौ जोङो जुदि एसे सिखोमा जुदि जों लोंनो हायाबा, बा दोनखोमा जों लोंनो हायाब्ला, गथ' गथायफ्रा बेखौ सोलोंगासिनो दं। आरो नों मालाबा जेब्ला बुंगोन, नों बाबा नों मानो जौ लोंखो?
आइ नों मानो जौ लोंखो नों उल्था होनजागोन नोंलाय मानोथो लोंखो आफा नोंबोथ' लोङोना नोंसोर लोंनायखायनो आंबो लोंदों खिन्थु बिथांमोनाथ' बेखौ खेबसा खालामनो हायाना जे बिदि नोंनि बिमाफ्राथ' बैसो जाबाय बैसो जानाय हिसाबै एसे लोंबाय गथ' गथायाथ' बैसो जायाखै हिसाबै बिथांमोना लोंनो मोनामोन बेखौथ' बिसोर मिन्थिलाना मोनथिगोनसो मोनथिला बिसोरो दा जों बैसो गोनां मानसिफ्रा जों मोनथिनाय मानसिफ्रा जों बुजिनाय मानसिफ्रासो जों बिसोरखौ फोरोंनाङाखै दा जों फोरोंनांगोन दा जोंनो बुजिनांखा जों गारजेन जों बिमा बिफा जाबाय जों बिमा बिफाफ्रा जुदि जों बुजिनांखा मानसियासो जुदि जों बुजिनानै जों गथ' गथायखौ जों बुजायाब्ला अब्ला गथ' गथायनि सिगाङाव जोंनो बे मोजां बुस्थुखौ दिन्थिनानै जों गाज्रि बुस्थुखौ जों दोनखोमानानै जुदि दोनखोमा जों खालामनो हायोब्ला गथ'आ निसय मोजां जागोन ना जों गथ'नि सिगाङाव जों मा देखायनांगोन नंगौ नङा दे नोंबो हायोब्ला दम दङब्ला जुदि नोङो हायोबा गथ' गथायजोंनो लेखा फरायनाय समाव थाफानांगोन नोंबो दस्रा बिजाब नायनांगोन बा नों माबा मोनसे खामानि मावबाय थानांगोन नङा होमबा बे जाहैबाय मा नोंनि उन्दैखौ नेनाय हिसाबै जेरै गोबां सल'बाथाफोर दङ सोरबाया माने हिन्जावसाफ्रा बिदिनो हौवा सेंग्राफ्रा सोरबा जियाव एमब्र' एरोनो फिसाला फिसाजो लेखा फरायनायखौ माने नेबाय थानो सोरबाया माने खन्थाइ फरायो सोरबा सल'मा फरायो सुंद' सल'मा फरायनानै सम खाथायनानै थायो जेन गथ'नि फरायनायखौ नेनो हायो स' बेफोरबायदि जोङो जुदि बिथांमोननो जुदि राइट मोनसे लामा मोगथां जिउआव जों जेब्लाखि जों दिन्थिबाय थागोन बा नों मावनाय दांनायनि गेजेरजों न'खरफ्राव खोथा बाथ्राफोर रायलायनायफ्रा जुदि जोङो थार बाथ्रा मोजां रावफोरखौ जोङो जुदि रायज्लायबाय थायोब्ला जोङो दिन्थिबाय थायोब्ला गथ'आ बेखौनो सोलोंगोन दा जों गथ'नि गाज्रि जानायखौ जोङो सोरनिबा फिसाजों जों रुजुनानै दाय होनो हाया दै नोंनि गथ'आ जुदि गाज्रि जादोंबा नोंनि थाखाय गाज्रि जादों बिमा बिफानि थाखायसो गथ'आ गाज्रि जादों मानो बिमा बिफाया जोंनो बादा होलायनो हाया जोंनो कन्ट्रल खालामलायनो हाया सोरहाबा फिसा गैया होननानै फिसाया उन्दै होननानै सोरबाया मानिया जौ लोंनायखौबो बादा होनायखौ मानिया दा गोबां माखासे खाहानिफोर दं रायजो राजा नोंथांमोन ओंखायनो गथ'खौ जुदि जों मानसि जानो लुगैबायब्ला नोंथांमोनानो नों बांद्राय जौ लोंबायब्ला नों जौ लोंनायखौ नों कन्ट्रल खालामनांसिगोन आरो गथ'खौ जेब्लायबो सम नायनानै फुं बा बेलासि नोङो फरायनायनि माखासे इनभाइरनमेन्टखौहाय नों बारहावाखौ नों दानानै होनांगोन अब्लानो गथ'आनो निसय सोलोंगोन दा जोंनि गथ'फ्रा जों गारजेननिफ्राय सोलोंदों दै जों बैसागुबाबो जों जौ लोंनानै लेथें फेथें जायो निउ इयारबाबो जों लेथें फेथें जायो माबा फुजा फाथाल फोरबोनो जेखि जोंनो मोनसे फिसा माबा मोनसे जाथारनाय जानांगौ बेनिफ्रायनो जों बे हाबाफारिनिफ्राय जों लोंनाय जानायजों जों दिन थाङो आरो गथ'फ्रा बेखौनो सोलोंनानै बिथांमोनाबो बैसागुबा लोंबाय निउ इयारबा लोंबाय दमासिबा लोंबाय माबा माबिबा लोंबाय बिथांमोनाबो बेखौनो सोलोंगासिनो दं दा जोंनो गारजेनानो जों फोरोंगासिनो दं जों जुदि गारजेनबा जों जौ लोंनायखौ जों खमायाब्ला आरो गथ' गथायखौ जों मोजां खालामनाय जुदि सिन्था खालामाब्ला नोंबो जुदि दिन थांखाला जों सानफ्रामबो थांबाय थायोबा बा नोंबो लामा खनायाव बबेबा बिफां साया दख'नायाव जुदि सानफ्रामबो तास गेलेनाय जुवा गेलेनाय जोंनो जुदि नोंबो दिन थांनो नागिरोब्ला बे नोंनि गथ'फ्रा बेखौनो सोलोंगासिनो दं ना नुबाय नोंसोरनि बिफां सायाव जमा जानानै तास गेलेखुमानाय माबा गेलेनाय बिसोरबो एसे देरफुनाय लोगो लोगोनो 9, 10 फरायनाय लोगो लोगोनो बिसोरबो तास गेलेग्रा जाबाय जुवा गेलेग्रा जानो सोलोंलांबाय होमबा जोङो जोथोनगिरि जानानै जों गारजेन हिसाबै जुदि बिथांमोननो जों फोरोङाब्ला जोंनि गामिनि आबहावाखौ जोंनो दानानै लायाब्ला जोंनो जुदि जोंनि आखल आखु जों फोसाबना लायाब्ला सोरथो फोसाबगोन दे जों रायजो राजा नोंथांमोना बिसार खालामबानो जाबाय दा जोंनि गथ' गथायफ्रा गाज्रि जोंनिया सिगारेट सोबग्रा जानाय जौ लोंग्रा जानाय खोथा बाथ्रा रायलायनो गाज्रि बाथ्रा रायलायनो रोंनायफ्रा नोंनि न'खरनिफ्रायनो जाबोदों हमदों नोंसोर मालाबा नोंनो आरो भाषा गाज्रि रायलायनायाबो न'खरनिफ्रायनो सोलोंदों जे नोंनि गथ' गथायनि सिगाङाव नोङो मालाबा सैमाखौ रायदों अमाखौ रायदों बोरमाखौ रायदों गाज्रि राव होननानै गथ'नि खोमायाव हाबदों बेनो आरो बेखौ लानानै बिसोरबो रायनो सोलोंदों जुदि नोंथाङा नोंथांनि गथ'खौ जुदि मोजां मानसि खालामनो लुबैदोंब्ला दानो दिनैनिफ्रायनो नोङो लोंनाय जानायखौ लासै लासै खमायनानै गारनो नाजादों निसय नोंनि गथ'आ 100% मोजां जागोन आरो सानफ्रामबो सानसेल' बुंनानै जाया सानफ्रामबो नोंनि गथ'आ बाहा थांदों बाहा बेरायदों मोनाबिलि समाव जिथा खालाम बहा थांदों सोरजों बेरायदों मानो फैयाखै बाहा थाबोदों मोजां मानसिजों थांदों ना गाज्रि मानसि थांदों नांगौ खामानियाव थांदों ना ओरैनो थांदों बेखौबो नोजोर हो अननायखौ गोसो सिङाव दोन साखा दा नुजाहो अननायखौ आं बे बाथ्राखौ बुंबाय नोंनि गथ'आ निस्सय 100% मोजां जागोन आं बे थांखि मिजिं लाबाय आरो इसोरा नोंनि गथ'खौ मोजां खालामगोन ओंखायनो जेब्लायबो नोङो गथ'नि सायाव नोजोर हो गथ'खौ फरायनायाव गोसो हो आरो नोंनि लोंनाय जानाय माखासे आखल गाज्रि एक्टिभिटिसखौ दिनैनिफ्राय गारनो नाजादो बेखिनिखौ आं फोरमायबाय थेंक इउ